देग्लाय 2026 नि मेट्रिक फाइनाल आनजाद बे आनजादा नुनो मोनदों ओभारअल आसामावनो एसे पार्सेन्टेजआव इमप्रुभ जानाय थांनाय बोसोराव 63% मोन देग्लाय नुदों 65%। दा बेजों लोगोसे जोंनि इउएन एकाडेमिनि जे रिजाल्ट क'क्राझार इउएन एकाडेमिनि रिजाल्ट दा बेवहाय जोंना 158 जन फरायसाफ्रा होदोंमोन बेनि गेजेराव 154आ पास जादों। साब्रै फरायसाफ्रा थालांदों। जेराव फार्स्ट डिभिजनाव आरो थार्ड डिभिजनाव स्टार हिसाबै 9 फरायसाफ्रा पास जादों। देग्लाय फार्स्ट पार्सेन्टेजआ 98.10%। थांनाय बोसोरनिफ्राय एसे साबसिन होननांगोन रिजाल्टफोरखौ। आरो बेबायदिनो जों देग्लाय नुनो मोनदों जोंनि इउएन एकाडेमिनि फरायसाफोरा बड' आयदायाव 7 फरायसाफोरा 100आव 100 नाम्बार मोनदों आरो बिनि अनगायैबो ओभारअल जि पार्सेन्टेज मोननायखौ जों नायदों बेवहाय नुदों जे रिजाल्टनि इमप्रुभमेन्टआ गोबां जों आसा खालामनाय बायदि सेटिसफेक्टरि नङाब्लाबो एभारेजआव साबसिन जादों होननानै बुंनांगोन आरोखि। खारन जोंनि जे मार्कस स्कर बियो एभारेज नाम्बाराव फ्राय फैजोबदों फरायसाफोरनिया। जिल्ला हिसाबै देग्लाय ओभारअल बिटिआरआव बबे जिल्लाया बांसिन मोजां? ओभारअल बाक्सा जिल्लाखौनो जोङो आरो बेजों लोगोसे जोंनि क'क्राझारा एसे उनसिनाव थानाय बायदि जादों। ओभारअल जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जि पार्सेन्टेज बियो 65ल' बदय आंनि बे दा जों जि स्टाडि खालामदों बेवहाय नुनो मोन्दों। ओमफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्टखौ जोङो हाइस्ट नुनो मोन्दों। ओमफ्राय बेजों लोगोसे जोङो बुंनांगोन अबयसे जे ओभारअल आसामनि रिजाल्टआ देग्लायहाय ट्राइबेलफोरनि जे रिजाल्ट बेनो साबसिन जादों आरो आसामनि टटेल रिजाल्टआ जेनेरेला 63ल' खिन्थु एसटिफोरनियाव नुदों 73% आरोखि। डिमा हासावआवनो अल आसाम डिमा हासावखौ हाइस्ट नुदों 88% बिथांमोना मोन्दों देग्लायहाय। ओमफ्राय बिटिएडिनि जे ओभारअल रिजाल्ट हिसाबैबो जोङो ट्राइबेल पपुलेसन हिसाबै एसे साबसिन मोन्दों होननानै जों बुंनांगोन आरोखि। खारन जोंनि रिजाल्ट स्करा जे एसएलसि एग्जामनि जि रिजाल्ट स्कर होदों देखायदों पारफरमेन्स बेवहाय जोङो बे नोजोरखौ मोन्दों आरो बे हिसाबै जोंनि बर' आरो ट्राइबेलफोरनि जे क्वालिटि फैनायखौ जोङो नुनो मोन्दों। बेखौ जोंनि फरायसाफोरखौ बाख्नायनांगोन आरोखि। क'क्राझार जिल्लाया थांनाय बोसोरनिफ्राय देग्लाय उनसिनाव थाखो ना सिगांसिनाव थाखो? एसे उनथिंजाय थांदों लास्टथारि नङाब्लाबो खिन्थु पारफरमेन्स हिसाबै ओभारअल आसामाव एसे उन थांदों। खिन्थु जोंनि माबानि डिस्ट्रिक्टनि गेजेराव बिटिएडिनि गेजेराव बधय बियो लास्ट बायदि आं मोन्दों आरोखि। आं नायजोबाखै आखायाव दं आंनाव बेखौ नायबा जों नुगोन जोंनि ओभारअल रिजाल्टफ्रा मा रोखोम जादों आरोखि। दे गोजोन्थों।